खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समनि मोनसे गिदिर खौरां नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो बोसोर सिगाङाव अदालगुरि दे 2 नं सिखारि दांगा बे सिखारि दांगायाव बे समाव गिनीज बुक वर्ल्ड रेकर्डनि थाखाय बिफां फुलि गायदोंमोन 10 लाख बिफां फुलि गायदोंमोन आरो बे बिफां फुलि गायनायखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जानि नवजौति कर्मी आरो कमल आजाद बिथांमोना बांसावनाय खौरां फोसावदोंमोन थामहिनबा बिथांमोना फेसबुक लाइभनि गेजेरजों फोसावदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो क्लेरिफिकेशन होदों बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'नि ओएसडि बिथां राजु थाकाल बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गिनीज बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बे वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय 10 लाख दंफां फुलि गायनायजों प्रमद बर' सरकारा बा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जेबो लोब्बा गैया होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां ओएसडि राजु थाकाल बिथाङा এই গছ পুলি লগাওঁতে কিন্তু আমাৰ এসওপিডি বা চৰকাৰৰ ফালৰ পৰা 0 পইচা খৰচ হৈছে बिथाङा बुंथिदों जे बे समाव गिनीज बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बे वर्ल्ड रेकर्डनि थाखाय जे 10 लाख दंफां फुलि गायनाय जादोंमोन अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं सिखारि दांगा ओनसोलाव आरो बे दंफां फुलि गायनायखौ लानानै जिहेतु बांसावनाय फोसावदोंमोन जे प्रमद बर'आ बेनिफ्राय फैसा दिहुनना जाबाय लाख करपसन खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन नवजौति कर्मी बिथाङा फेसबुक लाइभनि गेजेरजों बिथाङा फोसावदोंमन आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां राजु थाकाला गोख्रों फिनजाथाय होदों जे गिनीज बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बे वर्ल्ड रेकर्डनि थाखाय 10 लाख दंफां फुलि गायनाय बे गायनाया बिटिआर सरकारजों जेबो लोब्बा गैया बे स्कीमा थामहिनबा बे माव बिथांखिया आसाम सरकारनिफ्रायसो जानाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु थाकाल बिथाङा এটা অসম চৰকাৰ আৰু বিদেশী চৰকাৰ যৌথভাৱে এটো কৰা হৈছিল ইয়াত মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আহিছিল প্ৰমোদ বৰদেৱ আহিছিল এটা ভাল ইন্টেনশন লৈ কৰা হৈছিল ইয়াতে কৰাপচনৰ কোনো কথা নাই बिथाङा जेबो नलेज गैयालासिनो 0% नलेज बिथांनाव दङ जायनि थाखायनो बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ रोखायै मिथिया नाथाय बे समाव बिथाङा बांसावनाय बाथ्राखौ बुंबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां ओएसडि राजु थाकाल बिथाङा रोखा खालामदों जे बे समाव गिनीज बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि जे रेकर्डनि थाखाय बे समाव 10 लाख दंफां फुलि गायनाय बे दंफां फुलि गायनाया बिटिआर सरकारजों जेबो लोब्बा गैया बे आसाम सरकारनिफ्रायनो फैनाय माव बिथांखि जायनि थाखायनो बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लानानै गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन नाथाय बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि नवजौति कर्मी बिथाङा जेबो बिनि सायाव मिन्थिया बिथाङा नलेज गैया बिनि सायाव लाथिख' जौखोन्दो बिथांनाव नलेज गैयिनि थाखाय बा गियान गैयिनि थाखाय बेफोरबायदि नंखाय बांसावदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां ओएसडि राजु थाकाल बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय बेफोरबायदि थाइसेबो रांखान्थि बा रांखावरि बाहायनाय जायाखै बेखौ आसाम सरकारनिफ्रायसो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन जायनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे हाबाफारियाव बाहागो लादोंमन होननानै गोख्रों फिनजाथाय होदों आरो बेफोरबायदि नंखाय बांसावग्रा नवजौति कर्मीनि सायाव बिटिआर सरकारनिफ्रायनो बे समाव गोख्रों एक्शन लानो थाखाय थियारि थामहिनबा बिथांनि बेरेखायै एफआइआर होनो थाखाय बे समाव थिरांथा खालामदों बिथांमोना अजद होदोंमोन जे 78 कौटि रां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' सरकारा जाबाय होननानै बिथाङा अजद होदोंमोन बिथाङा बे समाव मोनफानि उनाव मोनफा टन्न खेंफोरथि होनांगोन जे बिथांमोना बबेनिफ्राय बेफोरबायदि फैसाखौ नुनो मोनदों होननानै बिथां राजु थाकाला गोख्रों बाथ्रा बुंदों आरो फिननाय बिदों आरो बे समाव एफआइआर होनो थाखाय पुलिसनो गसर होनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु थाकाल बिथाङा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि नवजौति कर्मी आरो कमल आजादनि जे बांसावनाय बाथ्रा जे गिनीज बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बे रेकर्डआ बिटिआर सरकारजों जेबो लोब्बा गैया थामहिनबा बे दंफां फुलि 10 लाख दंफां फुलि
गायनाया बिटिआर सरकारजों लोब्बा गैया होननानै बिथाङा रोखा क्लेरिफिकेसन होनायखौ बे समाव नुनो मोन्दों। নৱকুৰ্মী নামৰ এজন BPF-ৰ নেতাৰ ফেচবুকত আমি গিনিজ বুকত যিটো ৰেকৰ্ড কৰি পেলাই গছ প্লান্টেশ্যন কৰা হৈছিলে সেইটো লৈ পেলাই বিতৰ্ক মন্তব্য অলপ দেখিলোঁ। চ' আমি এইটো ক'ব বিচাৰোঁ যে গছ আমি ৰুইছিলোঁ, ভাল ইণ্টেনশ্যনত গছ ৰোৱাও হ'ল, গছ তাতে হ'ল নহ'ল এইটো এটা পাৰ্ট। ছেকেণ্ড পাৰ্ট তেওঁ যিটো ক্লেইম কৰি আছে প্ৰমোদ বড়োৱে এইটোৰ পৰা কৰাপশ্যন কৰি পেলাই পইচা পাওঁ বুলি, এই গছ পুলি লগাওঁতে কিন্তু আমাৰ SOPD বা চৰকাৰৰ ফালৰ পৰা 0 পইচা খৰচ হৈছে। এইটো অকল BTC চৰকাৰৰ ইনিচিয়েটিভ নাছিলে, এইটো অসম চৰকাৰ আৰু BTC চৰকাৰ যৌথভাৱে এইটো কৰা হৈছিলে। ইয়াত মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আহিছিলে, প্ৰমোদ বড়োদেৱো আহিছিলে, এটা ভাল ইণ্টেনশ্যন লৈ কৰা হৈছিলে। ইয়াতে কৰাপশ্যনৰ কোনো কথাই নাই, পইচাৰ কোনো কথাই নাই। চ' তেওঁৰ নলেজ নাই, তেওঁ নলেজ নোহোৱাকৈ তেওঁ যোৱাকালিৰ পৰাই তেখেতক দেখি আছোঁ, যোৱাকালিও এটা জেগাত গৈ পেলাই তেওঁ গণ্ডগোল কৰি আহিছে, আজি আকৌ নতুন এটা ফেচবুকত গণ্ডগোল কৰিছে। তো আমি তেওঁৰ যিটো বেছলেছ কথা কৈ পেলাই প্ৰমোদ বড়োৰ নামত যিটো বিভ্ৰান্তি কৰি পেলাই তেওঁৰ নামত যিটো গালি পৰা ফেচবুকত পোষ্ট দিছে, সেইটো কাৰণে আমি তেখেতৰ এগেইনষ্টত চৰকাৰীভাৱে FIR দিব গৈ আছোঁ যে তেওঁ প্ৰমাণ কৰক। আমি ক'ৰ পৰা ক'ত পইচাটো গ'ল, 78 কৰোৰৰ কথা যে কৈ আছে, 78 কৰোৰটো ক'ৰ পৰা আহিছে তেওঁ আমাক প্ৰমাণ কৰিব লাগিব।